खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरबाय। दिनै 6 जुलाइ 2023 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि दिना बारा मोजां नङा। फालांगियारिफोरा गावसोरनि फालांगियाव खहा जानो हागौ। लोगोसे गावनि फालांगिखौ साबसिन खालामनो थाखाय नोंथाङा रां बाहायनांनो हागौ। वृषभ राशि। दिनै नोंथाङा माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। गोसोखौ दाखोमा। दिनै नोंथाङा गावनि नारसिनथायनि थाखाय आरो थारैनो जेबो जाहोन गैयाजासे गावनि जिउ लोगोरिजों नांलायनो हागौ। मिथुन राशि। दिनै नोंथाङा रांजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरनि थाखाय जिंगासिनो हागौ। बेनि थाखाय नोंथाङा नोंथांनि फोथायजाथावजों सुबुरुन लानांगौ। गावनि नखरनो थि सम हो। कर्क राशि। दिनै नोंथाङा आरजाथावै रां दोनथुमनो हागोन। लोगोफोरा नोंथांनि सानखौ गोजों खालामगोन मानोना बिसोरो मोनाबिलिनि थाखाय माबा मोनसे गोसो गुदुं सानथांखि बानायगोन। सिंह राशि। नोंथांनो गोदान राङारि मुलाम्फा लाबोनानै माखासे गोनांथार बिथांखिफोरखौ मावफुंनाय जागोन। नखरनि सोद्रोमाफोरा नोंथांनि जिउआव मोनसे जुनिया जायगा लागोन। कन्या राशि। हाखु-दाखु रां थिसननो नाङा। खहाया रोखा जुदि नोंथाङा गासैबो जाथावना बिथिंनिफ्राय रां थिसननायखौ नायाब्ला। थालांनाय नखरारि खामानिखौ फोजोबनो थाखाय गावनि जिउ लोगोरिजों लाहार-फाहार खालाम। तुला राशि। फिटनेस आरो लिरथाय खमायनाय हाबाफारिया नोंथांखौ साबसिन महराव सौहैनायाव मदद होगोन। दिनै नोंथाङा गावखौ नाङा-फाङा बांद्राय खर्सा खालामनायनिफ्राय होबथानांगौ नङाब्ला रांनि आंखाल जानो हागौ। वृश्चिक राशि। नोंथाङा नोंथांनि रांखौ बुथुमनो नांगोन आरो मोनथिनांगोन माब्ला बबेयाव सोलोजों बाहायनांगौ। नङाब्ला फैबाय थानाय समाव नोंथाङा उनदाहा खालामनांगोन। नोंथांनि जिउ लोगोरिया मिथिस्लाबै माबा मोनसे सोमोनांथाव खामानि मावनो हागौ जाय थारैनो बावगारनो हायै जागोन। धनु राशि। दिनै सासे खाथि सोमोन्दोनि हेफाजाबजों नोंथाङा नोंथांनि फालांगियाव मोजां खामानि मावनो हायो जाय नोंथांखौ रांखान्थियारि महरैबो मुलाम्फा होगोन। खुरमा बाहागि लोगोफोरा मोनसे गोमोथाव मोनाबिलिनि थाखाय फैयो। मकर राशि। नोंथांनि नांज्लायनाय आखुखौ सामलायनायाव लाखि मानोना बेयो नोंथांनि सोमोन्दोखौ अरायनि थाखाय गाज्रि खालामनो हागौ। कुम्भ राशि। नोंथाङा गावनि देहायारि गोहोखौ हमथाना लाखिनो थाखाय गेलेनायाव नोंथांनि समखौ बारहोनो हागौ। गावनि बिदा-फंबायनि मददजों दिनै नोंथाङा राङारि मुलाम्फा मोनगोन। गावनि बिदा-फंबायफोरनिफ्राय बोसोन ला। मीन राशि। दिनै गावनि गोजौ गोहोखौ मोजाङै बाहायनो नाजा। नोंथांनि नंगुबै सानथांखिआ रांनि आंखाल लाबोगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबायदिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।